खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बावहरनाय थाबाय। आं दिनै माने अनला मुला आरो ना संनो नागिरदों आरो ना मुला बेदर मानेके सिगां माने आङो न'आव थानायाव माने मोनजानायखौ गोसोखांदों आरो बिराद गोथाव मोनजायोमोन आरो आं सिगां बेखायनो सानबाय मा जानो लुगैसिनायखाय आं दिनै संनो होननानै आरो नोंथांमोनजोंबो आं शेयार खालामनो होननानै गोसोखांनानै माने ओंखायनो दिनै संनो सानबाय माने आङो संनानै जानो सानबाय आरो आङो थुदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि अनलाजों मुला बेदर संनायखौ। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होदो। नैबेयाव आं गासैखौबो रेडि खालामजोबना लाबाय आरो ना हानानैबो नाखौ एवफ्रामखानानैबो मुलाखौबो हाखाबाय ओमफ्राय नै मिक्सिआव होखाबाय माइरंखौबो नै पियाज दरसे होबाय बानलु थाइथाम इयाव सब माबाखौनो माबा होदों आरो दै सब माबाखौनो देना लाखादों इयाव सामब्राम गुफुर हाइजें जिरा गासिबो मस्ला मस्लिखौनो ज' देना लाबाय आङो एसे ओमफ्राय नै दा संनो स्टार्ट खालामसै बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि अनलाजों मुला आरो ना संनायखौ। नै साराया दुंबाय जोंना दा थाव होनोसै जि गोबाव जाखाबायमोन मोनजाया बेखायनो दिनै संनो जानो सानबाय आरो ना आङो। नै दा पियाजखौ होनसै आरो ना थावा दुंबाय होनसै मुलाखौ नै नै दा माबा मा होनो संख्रि होनोसै हालदै बानलुखौबो होफाखानोसै आरो बानलु जिरा बेफोरखौ गासिखौबो होफाखानोसै सामब्राम गुफुर हाइजें देनायखौ। दसे खोबना दोनथ'नोसैलाय जाबाय आरोना दा दै होनोसै एसे खामबायसो नामाथाय बेखौ दा मोजांनो गोदौहोग्रोनोसै आरो ना दैखौ गोदौबाथाय अनलाखौ होनोसै। आङो नैबे माबाखौ अनलाखौ इयाव होना होनोसै ओमफ्राय दैजों गलायना लानोसै आरो ना आयौ नांथाबदो समस गलदे बेयावबो दै होना होबाय बेखौबो गलायबाय एबार बेखौ गलायनोसै अनला ओंख्रि संनाया ओरैबायदि इजिसो आरोना बुंनो थाङोबा आंथ' सिगां माने बिराद गोब्राब सानोमोन आरो दा इजिसो मोनो आङो अनला ओंख्रि संनायखौ। नै जोंना दा गोदौबाय आरोना नै दा अनलाखौ होना होनोसै नै दा अनलाखौ होनोसै आरोना बरिया अनलाजों मुला बेदर गोथाव दा खोबना दोनथ'नोसैलाय आरो एसे गोदौ होनानै नाखौ होनोसै आरोना दा एसे मोजाङै गोदौबाय थाथ'थों एसे हाफ इदि माबाना दोननि आरो खोबना दोननि नङाबाथाय गोदौख्लायनोबो हागौ ना बेखायनो। नै आंना अनलाया बरिया गोदौबाय दं आरोना आयौ
बेखौ एसे एरना होनो आरो जिहेतु सिङाव माबाबाय थायोना मा होनो सिथाबो ओंखायनो एसे एरना होबाय थानांगौ आरोना गेजेर गेजेर मुलाखौनो नुवासै माथो नै इस बरिया नुखाबायना एबार खारै होनोसै आरो वाव गोजा नुखादों ओइ मानसि गोजा जाखो खारैया बुरजा जायाखैथ' खारैया बुरजा जादों खोमालै ना हरनोसै जिहेतु अनला ओंख्रियाव गंगार दुन्दियासो गोथाव मोदोमो नालाय गंगार दुन्दियाखौनो होनोसै आरो आङो नै खाबाय नै बरिया जाखादोंमोन आरोना खाबाय नै दा हैनोसै आरो बेखौ नायनोसै माबायदि जाना दं नै आंना अनला ओंख्रिया बरियानो मोनसिगोन आरोना एसे सिङाव नांथाबो आरोना एरना होबाय थानांगौ मोनबायानो होनजासै आरो आंना अनला ओंख्रिया मोनबाय दा गंगार दुन्दियाखौ होना होनोसै आरो दसे गोदौबावहोनानै खांनोसै आरो होनबानो मोनखाबाय नै आंना ओंख्रि ओंखामा जोंना जानो थाखाय रेडि जाबाय आरोना दा जानोसै नै बियो अनलाजों मुला आरो ना बियो कबि आलु बेनिफ्राय बियो मा होनो माइसुन्द्रि बाथोन बियो थाइबें बरियानो जाग्रोना लानोसै बिदिब्ला जाखांनानै लोगो मोनबाय दं 2 hours later बिस्रा बेयाव गारि दोनग्रा गेरेजखौ लुबाय दं आरोना दावरावथारनो एबार गोलाव लुगोन खोमा नङाबाथ' गुसुंसोमोन ओइथिं खुन्था गायाखै वालजोंसो फलंना होदों ना जोङो नै गोजौआव जोंनि गोजौआव फैदों आरोना ओरैनो मा खालामना थाबाय थानो बेसे उन्दुना थानो साननानै ओंखायनो माने नायनो फैबाय आरो बेवहाय आयौ माथो गोराथारलै वाव नै टाइल्स होजोब्बाय आरोना नै बेयाव सान्दुंआ जि मोजां नांखायो सान्दुंआ बरिया नांखायो इयाव जि मोजां नांबाय आंखौ फैनानै नै गासिबो माबाजोब्बाय आरोना जाजोब्बाय आयौ सान्दुंआ दरजाफ्राबो नै ओरैबो हाबना नायनि र' बिसोरनि सिङाव नै बे फार्स्ट एन्ट्रेन्सआवनो माने नै इखैजाय नैबे खथाजों बे खथाजों ज' आरोना ओमफ्राय नै बेनिया सिङाव फार्स्ट नै ओरै हाबग्रोनोसै नैयाव बरिया गुवारखा आरोना नै रुमा
ये किचन आरो ना बेजोंनो बरिया किचन रुमाबो गुवारानोथ' किचनाबो गुवारानो इसिना आरो बै मोनसेयाव थांनोसै इयाव फैलाय इयाव हाबनानै नायनोसैलाय सेकेन्ड रुमाव वाव नै हाबबानो ओरै नुखायो आरोना नै किचन रुम इनावबो सेमानो आरो किचन रुमा एसे फिसा बैसानिफ्राय बै मोनसेनिफ्राय इयो नै खैजायफोरनि इयाव गोजौआव गब्लं दङ बिसानि ओंख्रि संनाया इयाव मोना फैगोन बिसानिया बेयाव थांगोन बरिया आरो इनिया आरो डाइरेक्ट गोलावखा आरोना इनिफ्राय ओमफ्राय नै इयो बरिया इखिजाना बारा मोजांथार फैगोन इसानि खिरखिजों बरिया नै बेयो माबानि इ मोनसेया बाथरुमा मोजाङानो अकल कालारल' होनांसिगौ आरोना दै दोनदों गैया जाजोब्बायानो अकल कालारल' होनांसिगौ आरोना नै गाहायनि भिउआ नै इखिजाय इयाव खथानै आरोना खथा मोननै बाथरुमखौ नायनि वा बरिया नुखादों माथो बाथरुमखौबो जोंना इदिया गुफुर होनानै फ्लरनिखौ टाइल्सखौ गुफुर होनानै पुरा नुजोबखायो जेसेबां लेथ्रा दं